नांगौबा दा गुन्दैयाव गोलैबाबो जेबो जायैनि बायसान्स गोलैबाबो जेबो जायैनि ए नालाय जिरायनानै मा खालामबाय थादों मा रायलायबाय थायो मानो हांना जाबाय थाखो नाखौ माथिं बारसिनाखै दहाय माथिं माबाफ्रा गोखारजों खारबाय आं थांबा हमखांबाय सेरजों फैनाया
सा लोंबावो ना मा जाखो? जानो फिसालानो माबा होफैबालाय गाबोन रानना हैफिनब्रा नोंनो ओइ पनिरावबो एसे दोन सोरबा मिरामिस लाब्राखौ बेदरखौसो गायगोन दा एसेल' बानायखादों आलुखौथ' दरबासोल' कबिखौ बैयाव रिफाइनजों एवखांनानै एवगासिनोलै ओरैबो नै नांगासिनो दं जों एवग्राफ्रा मोना जायो नोंना दहायनो बिराद गोबाव एवबाय मा खालामखो जालायलाङो नायलाय नै बै गोजौनि बथलाव साम' गोजादों अमा केमेरा फाग्ला बावनो दंखायो बेखौ नारजायो जाबाय गस्लाखौब्रा फोराननाय जाथों नांनाया जायो बेयाव फाग्ला
पनिरसो जागोन होनदों दा नोङो बोरो साबिया दाबो खाङा माथो बिसोरो खांद' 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 माबा गैया जानायलाय औवा साबिया माखौ लाबोदों देन्थाल गोनांखौ
사오 사오라 시바데 이거 자이니 뭐 보이지 नाय बेथा सासे मा खालामदों नालाय बिदि गहोला जोबलाय अराव अर खोमोरबाय थायो जागोन नालाय गबाय ह आमासे ह साखिदों एसे साखि नागिरदों बिसोरो आं जाग्रोनोसै होनबा हेमन्त बिश्व शर्मायाबो होलायबाय नालाय बाजैनो 10,000 मानसियानो गैया दिनै रावबो Lablay, Josolar, lablay. Apa yang ada yang boleh bilang ke?
Menjelang mana tuh ini sih nak, sel deh. Wah, sulit tuh. Murah. Masalah. Dunan wa khơi. Abang mabuk normal semua mabuk Ya फंबायनि हेमन्तखौ लेंहरदोंमोन नालाय जोङो ओइ फैगासिनो दं नुहुरदों ना गोजौआव नै बाव जागोन माने जों लेंहरदों आलासि ओरै दङ बैखौ लेंहरदों आरो जों दिनै फैगासिनो दङ गाव
नरेन्द्र मदि बियो फैदो फैदो आमायसो ओरैसो ओरै गिदिंबो खोलाजों फ्राम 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 होगासिनो दङ गोदौथारदों माने दहाय ओंख्रि खुवाखैमोन जानो माबाया थावा एबारसो अर बायदि नुदों एबारसो ना बायदि नुदों सेम्ब' नै बाव एवखांबाय आरो एवखानायखौ न'आव दोनदों जायोलै आयौ सावहोलां गाखोलां एवहोलां अरा बारा फैयो नै बिदि जाना अयभाग दं आरो माने के मा फवा मासे